जों खौसेथि बर' सुबुं आफादा सारा आसाम नाङै जोंनि जेराव जिल्ला आफादफोर दङ बे जिल्ला आफादफोरनि बेन्दोङाव थानाय आनसलिक लेभेलनि जि मावथिफोर बे मावथिफोरजों लोगो हमलायनाय आरो बै ओनसोलनि जि समस्याफोर दङ बे समस्याफोरनि बागै जों मोनथिनो थाखाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा गिदिंगासिनो दङ। जों दाख्लै 2 अक्ट'निफ्राय जागायनानै जोङो दिनै लखिमपुर जिल्लायाव मोनफैदों। थ' बेयाव जोङो जोंनि सावरायनाया दा सोलिबाय थादों। इतिमध्ये 1 घन्टासो बारलांबाय। बेयाव जिखिनि बाथ्राखौ सावरायनाय जादों थ' जिल्ला आफाद आरो आनसलिक आफाद थ' बिथांमोनजों जोङो जोंनि इयुननि जोंनि जि मावनां हाबा बे मावनां हाबाफोरनि सायाव सावरायनानै समस्याफोरनि बागै लखिमपुर जिल्लानि जि जोंनि मावथि बिथांमोन थ' बिथांमोनहा जोंनि मोनसे खोथाखौ खावलायदों जे 6.3 जे बिटिआर एकर्डनि बे 6.3 मथे जिखिनि स्कुलफोर प्रभिन्सियेलाइज जानांगौ दंमोन बे खामानिया जिहेतु लखिमपुर जिल्लायावबो जायाखै। थ' लखिमपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बेयाव दुखु मोननायखौ फोरमायदों। जिहेतु एकर्ड सहि जानाया बोसोरनैनि बारलांबाय। थ' बोसोरनैनि बारलांनायनि उनावबो बै स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाब्ला बै स्कुलाव मावबाय थानाय जि फोरोंगिरिफोर बे फोरोंगिरिफोरनि गोसोआ जिहेतु बायलांदों। थ' जागोन ना जाला बेबायदि मोनसे अबस्था। जिहेतु खैमासमान सिगां आसामनि इडुकेसन बिफाननि मन्थ्रिया गावनि खुगाजों बुंबाय जे आसामाव आरो खुनु स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय जालिया। बे बाथ्राखौ मोनथिनानै लखिमपुर जिल्लानि अनेक फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गोसो बायनानै किसु भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा फैनायखौ खमायनानै होबाय। आरो जों मोनथिबावदों बे जिल्ला आफादा जोंनि सिगाङाव अजद दैखांदों जे लखिमपुर जिल्लायाव थानाय बर' बिजोंनि जि हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारि दङ बेयाव फोरोंगिरिनि आंखाल। गंसे गोजौ फरायसालियाव 4 थानाय बे फरायसालिफ्रा मोनसे गोजौ फरायसालियाव 4 फोरोंगिरिया निश्चय साफिसियेन्ट नङा। बेना आलदा फोरोंगिरि थायो, बिगियाननि फोरोंगिरि, अंकनि फोरोंगिरि। बै फोरोंगिरिफ्रा गैयाबा जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा क्वालिटि ओंखारनाय नङा। गतिके जोंनि डिमान्डआ बे थाबाय थादों आरो सरकारखौ जों बारे बुंबाय थादों। दिनै लखिमपुर जिल्लानि रायजो राजाफोरजों रायलायनानैबो जों बे एखेखौनो मोनदों। थ' बिथांमोननि लुगैनायाबो नैबेनो जे 6.3 जि क्लज बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनि बर' मिडियाम इडुकेसननि जि हालोद बे हालोदखौ जौगाखां थाखोआव लाबोनांगौ। आरो जोङो दिनै सावरायलायदों जे बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरनि सायाव जोंनि जे 6.3 जि क्लज बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनि बर' मिडियाम इडुकेसननि जि हालोद बे हालोदखौ जौगाखां थाखोआव लाबोनांगौ। आरो जोङो दिनै सावरायलायदों जे बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरनि सायाव जोंनि जि आनसलिक पर्यायनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायदों आरो जोंनि एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोर मावफुंनाया मा लेभेलाव दङ, मा अबस्थायाव दङ नैबे बाथ्राफोरखौ जोङो बिजिरनानै सावरायलायदों। गुबुन फरायसालिजों दाजाबदेरफादोंमोन। बेफोरबायदि फरायसालिफ्रा मा जागोन जोंनि? बे फरायसालिफोरखौ जोंनिफ्राय दाख्लै बावैबो जों सरकारखौ स्पष्ट होनदों जे मार्जार सिस्टेम फरायसालि बुजाबनाय। बे फरायसालि बुजाबनाया मोनसे नीति आसाम सरकारा लादों जे बिथांमोनहा होनदों जोंना स्कुला बांद्रायबाय, क्वालिटि गैला स्कुलफ्रा। गतिके स्कुलफोरखौ क्वालिटि गोनां बानायनांसिगौ आरो जि फरायसालिफ्राव फरायसालि गैला, फरायसानि अनजिमाया बाङाय जालांबाय, बेफोरखौ दाजाबनांसिगौ। जों बेयाव जोंनिफ्राय बार होनबाय थादों जे जोंनि बर' बिजोंखौ दाजाबनो मोना। बियो बर' थुनलाइ आफादजोंबो जों सावरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो जों सावरायदों। जोंना स्पष्ट जे जोंनि बर' बिजोंखौ गुबुन बिजोंजों खुनु पद्यआव दाजाबनो मोना आरो जोंनि बर' बिजोंनि जि इनफ्रास्ट्राक्चारफोर, जि फोरोंगिरिफोर बेफोरखौ थिग थाक खालामनानै होयोबा जोंहा खोब आसा आरो जोंहा बिसास दङ जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा मोजां जाफिनगोन। गिबियावनो गासै नैबे पर्टेल निउसनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै जोंहा लखिमपुर जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि वाकार मिट जिथु मावथिफोरनि मोनसे जथुम जादों आरो बियो जोंनि बेवहाय मिरुनिफ्राय जोंहा नुजाथिफैदों जोंनिनो मानगोनां आफादगिरि
मनरन्जन बसुमतारी आदा आरो लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांमोन गासै 6 जन बेवहाय नुजाथिफैदों आरो बेवहाय बिथांमोनजों जोङो दा जिरायगासिनो दङ। बेवहाय सावरायनाय जादों जे जोङो इडुकेसननि सायाव सोलोंथाइनि सायाव जोङो माबायदि खामानि मावनांगौ आरो जोंनि लखिमपुर जिल्लायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा मा खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय आन्सलिकजों जिल्लाया माबायदि लोब्बा दङ बे गासै थासारिखौ लानानै दिनैनि नैबे जथुम्माखौ मिरुनिफ्राय जोंखौ बिथोन होदों। सोलोंथाइयाथ' बुंनो थाङोबा जोंनियाव बर'नि जिथु दा गुदि फरायसालिफोर बियो फ्राय बायलांनायनि लाइनावनो दङ बा एमेलगेमेटेड जानानै फ्राय 6थासो फरायसालियानो बायलांनानै दङ। सिगाङावथ' गामिया लखिमपुर जिल्लायाव 31 सिगाङाव आरो 31सो दंमोन 31 दंमोन आरो गुदि फरायसालिफोरा 15नि खाथियाव दंहैयोमोन। दाथ' 6-7थासो थैनायानो जाबाय आरो माखासे भेन्सारफोर दङ। दा बे भेन्सारखौबो 6टा भेन्सार जोङो सिगाङाव हरनाय जादोंमोन। दा बेफोरो 6.3 जिथु क्लज दफानि गेजेरजों जिहेतु बेवहाय 1985निफ्राय 1993 बेयाव गायसनजानाय माखासे फरायसालिफोर गंबा दङ बेखौबो हरनाय जादों। दा बेफोरखौ जों साबमिट खालामबाय खिन्थु दासिमबो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो माबा मोनथ'नाय जायाखै।